जों मिथिगौ जे एप्रिल दाननिफ्राय जि जोंहा गोदान एकाडेमिक सेसन जागायदों बे समनिफ्राय जोङो थाखो 6आव माने बिगियान आरो सानखान्थिनि जे बिजाब जायखौ फरायसाफ्रा जोङो बेखौ बिमा रावाव फरायबाय थायो आरो दिनै बिनि असिलायै आसाम सरकारा बे मोननै बिजाबखौ इंराजि मिडियामजों साफायनानै बिथांमोना फरायसालियाव हरदोंमोन। नाथाय जों बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासैबो नांजाब आफादा जों लोगो नांनानै बे बिथांखिखौ जोङो नेवसिनानै हेंथा खालामनानै जोङो स्कुलाव बिजाब राननो होआखै आरो बेजों लोगोसे जों लुबैदों जे जोंनि बर' बिजोंनि फरायसालियाव बर' बिजोंजों सेबखांजानाय सानखान्थि आरो बिगियाननि बिजाबा जोंनाव मोनफैफिननांगौ आरो बेखौ जोंनो होफिननांगौ। मानोना दिनै जोंनि बर'नि बिजोंनि एस्टाब्लिशमेन्टआ 1963निफ्राय बर'फ्राबो बिजोंनि स्ट्रागोलाव मुंख्लं जानायजोंसो बेबादि मोनसे माहारिनि जुजिनायजोंसो जों बिजों मोनदों आरो दिनै भारत संबिजिराव गनायथि मोननाय 8 शिड्युल लेंगुवेज जाबाय आरो बेजों समान समानै दिनै गासैबो भारतारिनि जे 22था रावाव जोंनि बर'आबो एखे समान मोनथाय दङ आरो बेनिखायनो भारतनि गोदान सोलोंथाइ खान्थि बादियै जोङो निउ एजुकेशन पलिसिया फोरमायनाय बादियै बिमा रावजों सोलोंथाइ लानायाव जोंहा दिनै 10सिम दंखायो दा बे 11सिम थांबावबाय आरो बेखौ लानानै दिनै 10, 11 आरो गासै लेभेल अफ स्टाडिसावहाय दिनै इउनिभारसिटियावबो बर' जोंहा डिपार्टमेन्ट दङ। बेजों लोगोसे बिमा रावजों सोलोंथाइ लानायनि थाखाय UGCआबो नटिफिकेसन होदों गोदान सोलोंथाइ खान्थि बादियै जे बिजाबफोरखौ फरायनायनि थाखाय बिमा रावाव ट्रान्सलेट खालामनानै होनांगौ। दा बिनिखायनो दिनै आसाम सरकारनि जे पलिसि बिथांमोना बेखौ बोखांनानै लानायजों लोगोसे जोंनि फरायसालियाव बा बिजोंनि जे रिकगनिसन आरो बिजोंनि जे मान सन्मान बेखौ बिथांमोना दोननांगौ होननानै जों आसा खालामो। मानोना बर' बिजोंजों फरायनानैनो गोबां बर' माहारिया दावगाबोदों आरो बेजों जों दावगालांगोन। मानोना जोङो माहारियारि बादनि मोनसे बाथ्रा जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय, जाय बिथांमोना माहारिनि थाखाय, रावनि थाखाय, थुनलाइनि थाखाय बिथांमोना जिउ बावलांबाय आरो बेफोर गासैखौबो नेवसिनानै जों माहारिया थांनानै थानो हानाय नङा। बिथांमोनखौ मान होनांगोन, बर' माहारिया जुजिनानै जों दावगालांनांगोन। दा बिनिखायनो दिनैनि समावबो जों फैबाय थानाय समसिमबो जाय समाव बिथांमोना दिनैबो माने उइद्र' खालामनाय एबा बर' बिजाब साफायनानै जों दैथायहरनाय बे खामानिखौ दाबो मावाखै। नाथायबा जोङो बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा जों बेखौ नाजाथाबबाय थागोन आरो बियो जोंनि मोनसे माहारिनि जुजिनाय होननानै जों लायो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुन गोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।